दा जों जुरिबाय खैना गोदाननि न' फारसे। जों गासै फैनो हादों 10 जन बाजैमोनजों लोगोसे जोङो हौवा गोदान लोगोसेयावनो लोगोफोर थ' नायलांबाय थागोन दिनैनि भिडिअखौ। जोबोद मोजां जागोन बायदि मोनदों। देखायलांनो नाजागोन हाजासिम। खैना गोदाननि न'खौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बिमा बिफा गासैखौबो जों देखायगोन। जुरिबाय जोबोद इन्टारेस्टिं जागोन, नायलांबाय थादो जोबजासिम। बे जोङो खारगासिनो दङ कमुनिकाटा बाजारनि मोखां जानानै। कमुनिकाटा मानि सिगाङावनो मोनगोन दा खैना गोदाननि न'खौ। दिनैनि हाबाफारिफोरा मोजां आगोन गाजेननायनि मान खालामनाय जाबाय आरो नैबे। दे जागोन दे बाय दैखांना बान्थाखौ लांदो जाबाय। बबेनिफ्राय नुजाफैदों गासिबो सोलायहोबाय। मोजां मोननाय गैयामोन हरखाब नोङो जाफैबाय बे जिउआव बायदि मैया गाब नुफेरै आंनि जिउआवबो बायदि मैया गाब नुफेरै सिमां लुफावना होफैबाय नों। बबेनिफ्राय नुजाफैदों बे जोनोमा नोंखौनो नेदोंमोन नामा? नों गैयाब्ला जाखासिगोन जिउआ हारा। बे जोनोमा नोंखौनो नेदोंमोन नामा? मोजां मोननाय दैथुनखौ नोङो फोजाफैबायब्ला जावफैदो माबारै नोंनि दिङाया। नङाब्ला खुरखालांगोन जिउनि हावराङा सोलायलांगोन आन्दायनानै जिउनि लामाया। बबेनिफ्राय नुजाफैदों गासै खोथाखौनो रायलायजोब्बाय, लोगोसेयावनो जानाय लोंनायबो खालामबाय आरो जों लासैनो न' फारसे गिदिंफिनबाय। माबायदि नुखो नोंथांमोना खैना गोदान हौवा गोदानखौ? दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।